खुलुमबाय लोगो नोंथांमोन दा हरनि 11:35 जाबाय दा आंनि बे भिडिअखौ नोंथांमोननि सेराव बेनिखायनो लानानै फैदों जाहाथे बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना माबा मोनसे जिउआव थांना थानायनि राहा लामा नागिरनायाव एबा इयुनखौ दाखांनायाव एसेबाबो थुलुंगानि फुंखा मोननो हायो। This world today is full of challenges and opportunities. If you solve your challenges, you will able to catch lots of opportunities. If you do not solve your challenges, you will not able to catch any opportunity. थारमाने बे समाजा बे बुहुमा जुजिनाय आरो खाबुजों बुंफबनाय। जुदि नोङो नोंनि जुजिनायखौ सानफुङो नोंनि नाजानायखौ समाधान खालामो अब्ला नोङो गोबां खाबु लानो हागोन। नाथाय जुदि नोङो नोंनि जुजिनायफोरखौ नाजानायफोरखौ चेलेन्जफोरखौ सल्भ खालामा समाधान खालामा अब्ला नोङो जेबो खाबु लानो हानाय नङा आरो। There is a saying the bigger the challenge you solve, the bigger the opportunity you will able to catch. माने जेसेबांनो गिदिर चेलेन्जखौ जेसेबांनो गिदिर जुजिनायखौ समाधान खालामनो हागोन एसेबांनो नोङो गिदिर खाबुखौ नोङो लानो हागोन। No matter how much level of weak you are, either middle level or poor level, it does not matter. नोङो मा थाखोनि लोरबां गेजेर थाखोनि ना जोबोद तारमाने जोबोद दुरबलद्रायथार बेजों मेटार नङा आरो तारमाने। How much old you are today, it does not matter. नोंनि बैसोआ बेसेबां जादों बेजोंबो मेटार गैया बेजोंबो बाथ्रा गैया। If you want to enjoy the real success of life, you still have chance. And chance is not given, but it is to be taken by fighting with the hardest of battle. Battle means I do not mean fighting with gun. Instead of that, you must have 5 unique qualities. The first unique quality is that means first tool is that you must select a goal. Second tool is that you must lead your journey of acquiring knowledge continuously to reach your selected goal. And the third tool is that you must work hard with supreme sacrifice and supreme effort. And fourth thing is that fourth weapon is that you must have courage and confidence. And fifth thing is that you must be a perseverer. That means you must have perseverance. As a perseverer, I mean you must not give up even repeated failures come. Because giving up is the greatest failure of life. माने जोंनि मोगथां जिउआव थांनानै थानांगौब्ला जोङो सासे संग्रामी बायदियै सासे दावहारु बायदियै जों दावहा नांनांगोन। आरो सासे दावहारु हिसाबै आं नोंखौ सिलाय लानो थिनाखै। बिनि सोलायै नोङो मोनबा हाथियारखौ जौगाहोनानै नोंनि बे जुजिनायनि दावबायनायाव मोनबा हाथियारखौ नोंनि बे जुजिनायनि दावबायनायाव बाहायनांगोन।
से नाम्बार हाथियारा जाहैबाय माने रियेल लाइफआव साक्सेसखौ इन्जय खालामनो थाखाय आरो थारमाने से नाम्बारा जाहैबाय इउ मास्ट सिलेक्ट ए डेफिनिट गल माने नोङो मोनसे थि थांखि थारमाने मोनसे नोङो मोजां मोननाय जाय खामानिखौ मावनानै नोङो मोजां मोनो आरो बे खामानिखौ नोङो सायख'नांगोन आरो नै नाम्बारा जाहैबाय मा सिलाय लानानै सिलाय हमनानै जुद्ध खालामनायनि सोलायै थारमाने बे मोनबा अस्त्रनि बे सेथि जाहैबाय थारमाने नोङो जिउआव मा खामानि मावनानै थांनानै थानो लुबैयो बेखौ थिग खालाम आरो बिनि उनाव नै नाम्बारा जाहैबाय मा नोङो नोंनि गोब्राब जुजिनाय बे जुजिनायनि दावबायनायखौ नोङो मैखोमै बावसोमनायजों दैदेनलांबाय थानांगोन थारमाने कन्टिनिउआसलि थाद'नाय गैयैजासे बे जुजिनायनि दावबायनायखौ थाद'नाय गैयैजासे जेब्लासिम थांखियाव सहैनो हाया जाय थांखिखौ नों सायख'दों बे थांखिसिम जेब्लासिम नों सहैनो हाया अब्लासिम नों माब्लाबाबो मा खालामनाङा बे नोंनि मावनांगौ बे सुप्रिम सेक्रिफाइस मैखोम बावसोमनाय बेखौ नोङो थाद' होनो मोननाय नङा आरो ओमफ्राय 3 नाम्बारा जाहैबाय थामथि अस्त्र थामथि हाथियार बे जाहैबाय मा नोंनि बे थांखिसिम सहैनो थाखाय जिखिनि थारमाने गियान नलेज नांगौ रोंगौथि नांगौ बे रोंगौथिखौबो नों थाद'नाय गैयै आरजिनो नांगोन आरो ओमफ्राय बिनि उनावहाय ब्रैथि अस्त्र एबा ब्रैथि हाथियारा जाहैबाय मा नोङो नोंनि जाय थांखिखौ नोङो सायख'बाय नोंनि सिलेक्टेड ड्रिम सिलेक्टेड गल बिनि सायाव नोङो मा फोथायनाय थानांगोन आरो लोगोसे नोंहा मा साहस थानांगोन थारमाने बे जाहैबाय ब्रैथि अस्त्र ओमफ्राय बाथि अस्त्रआ जाहैबाय मा नोङो धर्ज माने सहाय सोमनो हानाय गुन थाथारनांगोन आरो सहाय सोमनो हानाय गुन माने मा रिपिटेड फेइलुर्स थारमाने बारे बारे फेल जायोबाबो नों नागारनो मोनथारनाय नङा आरो दा बे मोनबा अस्त्रखौ जुदि नोंनि लाइफआव जुदि नोङो जौगाहोनानै लानो हायोबा डेभेलप खालामना लानो हायोबा बेनो नोंखौ सानसे समाव जाफुंसारनायनि थिखनिसिम लिंना लाना थांगोन आरो These are the 5 unique tools. These are the 5 unique weapons to reach to the peak of success. दा ओंखायनो बेखौ सिगाङाव दोननानै गावखौनो सासे दावहारु बायदि मोनसे सानदांथिखौ लानानै जुजिनायनि दावबायनायखौ जाहाथे दैदेनलांबाय थायो होमबानो मोगथां मुलुगाव नोंनि माखासे जायखौ नोङो जिंगायल' मोनसे थासारियाव नोङो दङ दा बे जिंगायल' थासारि मा मावगोन मा थागोन दद' माद' जानाय बे अट'मेटिक आनज्रायलांगोन आरो थारमाने ओंखायनो गोसोआव बोलो लाबो खामानि माव थार खामानि माव गेबें खामानि माव बेनि गेजेरजोंनो नोङो मा सानसे समाव थांना थानायनि राहा लामाखौ नोङो मोननो हागोन आरो Same thing happened to me. नोंनि डिग्री नोंनि क्वालिफिकेशन नोंनि सार्टिफिकेट नोंनि आनजादाव मोननाय नम्बर बेजों आरो नोंनि रियेल लाइफआव थांना थानायजों हा आरो अख्रां बायदि डिफारेन्स दं थारमाने ओंखायनो आं बुंनो सानो आरो थारमाने नंगौ किसुमान सुबिदाखौ लानो नोंनो माखौ नांगोन एडुकेशनेल क्वालिफिकेशनखौबो नांगोन मोजां रोखोमनि नम्बरबो मोननांगोन माखासे सुबिदा लानो थाखाय आरो खिन्थु बेजों लोगोसे जुदि नोंनि रियेल लाइफआव थांना थानायनि जिखिनि मोनसे ड्रिम दङ बे ड्रिमखौ जुदि राइट टाइमाव जुदि नोङो सानखांनानै जुदि बेखौ जौगासार होनो थाखाय बेखौ एचिभ खालामनो थाखाय जुदि नोङो साखाफारा जायाबा नोङो नोंनि एकाडेमिक केरियारा जोबनायनि उनाव
नोङो फेलेंथि जिउनि सो बाहागोआरि जाहैनांनोबो हानाय आरो एज फर एग्जाम्पल दा आं आंनि बेलायावनो बुंगोन आरो एकाडेमिक केरियार दानायनि बेलायाव जेब्ला आङो आफ्टार पासिं दा SLC एग्जामिनेसन इन 1996 1996 मायथाइयाव आं मेट्रिक पास जाखांनायनि उनाव जेब्ला HS माने हाई सेकेन्डारि आरो हाई सेकेन्डारिखौ आङो साइन्स स्ट्रिमाव गरेस्वर कलेज गरेस्वर हाई सेकेन्डारियाव एडमिसन लानानै फरायदोंमोन बे समाव आङो सेथि बोसोराव खेबसे फेल जादोंमोन नैथि बोसोराव आङो माने सेकेन्ड इयाराव आरो खेबसे फेल जाखांनायनि उनावसो उननि मोनसे बोसोराव आङो सेकेन्ड इयार मोननो हादोंमोन ताना माना D ग्रेडआव आरो D ग्रेड माने कनसिडार फार्स्ट इयारनिफ्राय सेकेन्ड इयाराव थांनो हासिगोन होननाय मोनसे कनसिडारेसनावसो आङो फार्स्ट इयारनिफ्राय सेकेन्ड इयाराव आपग्रेडसन जालांदोंमोन आरो ओमफ्राय जेथिना हाई सेकेन्डारिखौ आङो जिरायो आङो होयो फेल जायो होयो फेल जायो होयो फेल जायो होयो फेल जायो आं गासै खेबबा आङो होनानैबो हाई सेकेन्डारिखौ साइन्स स्ट्रिमाव आङो उथ्रिसार जानो हायाखिसै PUCखौ पास जानो हायाखिसै आरो दा बे समावनो आंहा मा 2003 मायथाइयाव इन्डिजिनियास बर' वार्डजों मोनसे प्राइभेट स्कुल आं गायसनना लादोंमोन सानजारां रोदोम्बु सोलोंसालि होननाय दा बे सोलोंसालिया दाबो दङ जोंनि नावकाता बे सुख्लाय सेरफांनि सिङाव थानाय बे नावकाता होननाय बे जायगायाव दङ आरो दा बे फरायसालिखौ गायसननाय समाव आङो बेबायदिनो फरिखा होयो आरो फेल जायो होयो आरो फेल जायो बेबायदि अबस्थानि सासे फरायसा एबा फोरोंगिरिमोन आरो प्राइभेट स्कुलनि थाखाय आं फोरोंगिरिमोन आरो आं निजेनो बेक्तिगत हिसाबै बेखौ गायसनना लादोंमोन आरो दा बेखौ सामलायबाय थानायनि बेलायाव आङो माखासे समाजनि मानसिफोरजों जोंनि समाजनि मानसिफोरजों मोनसे समाजाव सावरायजानायबो जादोंमोन सावरायजादोंमोनबो आङो गावहानो थारमाने क्वालिफिकेसन गैया बेनोसो प्राइभेट स्कुल खुलिदों आरिदों होननानै आरो दा बे सावरायनाया आंनि खोमायाव हाबदोंमोन आरो बेखौ मोनसे चेलेन्ज लानानै आरो आङो फिन मा खालामदोंमोन आरो आंनि थाखायबो गोनांथि होननानै आं बेखौ सानखादोंमोन खिन्थु बे गोनांथिखौ आं बांसिन गोनांथि हिसाबै बेखौ सिरियासनेसखौ सामलायनो थाखाय आं खाबु मोनदोंमोन जेथियाना आंनि एगेन्स्टआव खोथा बुंग्रा मानसिया नेगेटिभ माइन्डनि मानसिफ्रा जेब्ला आंखौ थारमाने समाजाव सावरायनायाव माबा खालामदोंमोन आरो बाराद्राय थारमाने स्प्रेड खालामदोंमोन खोथाखौ आरो आंनि एगेन्स्टआव बहुद खोथाखौ बुंदोंमोन दा बेखौ आङो खोनानानै बहुद सिरियास जादोंमोन जानानै ओंखायनो आङो मा आंनि जार्नि अफ एकाडेमिक केरियार बेखौ आं गरेस्वर कलेजाव फार्स्ट इयारनिफ्राय आर्ट्सआव आङो एडमिसन लानानै फरायफिननायसै आरो आंहा फोथायनाय दंमोन आर्ट्सआवबो हले आङो एनि हाउ ग्रेजुवेसनखौ आं कमप्लिट खालामनो हागोन आरो सासे प्राइभेट स्कुलनि फोरोंगिरि हिसाबै सासे टिउटर हिसाबै आं टिउसनबो खालामोमोन दे बे समाव दाबो खालामो दिसन आंनो डिग्रिया गोनांथार मिनिमाम ग्रेजुवेसना दरखारथार बेखौ आंहाबो मिन्थिखागौ दा ओंखायनो बेखौ आङो मा मोगथाङाव जाफुंहोनानैसो गारगोन बे मोनसे चेलेन्जखौ लानानै आङो फरायफिननायसै आरो आफ्टार फेलिं 6 टाइम्स इन साइन्स स्ट्रिम माने साइन्स स्ट्रिमाव आङो फार्स्ट इयारजों सेकेन्ड इयारजों खेबद' फेल जानायनि उनावबो आङो मा फरायफिननायखौ आङो जागायफिननायसै आरो बेबायदिनो आङो मोनसे समाव सेकेन्ड इयारखौ पास जाबाय ताना माना 36% लानानै ग्रेजुवेसनखौबो 2009आव उथ्रिसार जानायसै ताना माना पारसेन्ट लानानै आं उथ्रिसार जानायसै आरो BA खौबो आरो ओमफ्राय बिदिनो जेब्ला आङो मास्टार डिग्रि खालामबाय थादोंमोन आइडलाव बड' आयदायाव बे समाव 2012 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय
स्टेट लेभेलनि टेटआ जाजेननायसै फार्स्ट स्टेट लेभेल टेट बेयाव आङो उइदाउट प्रिपारेसन बे आनजादखौ आपार प्राइमारिखौ आं मेथामेटिक्स आरो साइन्स लादोंमोन ओमफ्राय लवार प्राइमारि बे मोननै एग्जामखौ आङो उइदाउट प्रिपारेसन लवार प्राइमारिखौ आं 87 आउट अफ 150 150नि मादाव 87 आरो माबा 88 ओमफ्राय आपार प्राइमारिखौ 150नि मादाव 87 नाम्बार मोननानै आङो उथ्रिसार जानो हानायसै आरो बेबायदिनो आङो मा जे जाय केन्डिडेटआ जाय बिजाथिया हाई सेकेन्डारिखौ साइन्स स्ट्रिमाव खेबबा 6 बार गाहाम फेल जानानै बियो मा फिन आरो आर्ट्स फरायनानैसो बियो मा ग्रेजुएसन जानाय बे मानसिया टेटखौ पास जानानै मेथ्स साइन्सनि सासे टिचार हिसाबै नावकाटा मिलन एमइ स्कुलाव साइन्स मेथ्सनि एसिस्टेन्ट टिचार हिसाबै आङो खामानि मावनो चान्स मोननायसै आरो थारमाने दा ओंखायनो आं सानो आरो थारमाने जुदि लाजिनाय बानाय जुदि गैयाबा बैसोजों जेबो खोथा गैया नोंनि सार्टिफिकेटआ जास्ट ए पिस अफ पेपार थारमाने आरो बेयो मा होनदों माखासे खाबु लानायावल'सो हेफाजाब होयो थारमाने ओंखायनो नोंथाङा नाम्बार खम मोनदोंबाबो जेबो मेटार नङा नोंथाङा बेसेबां बैसो जादों बेजोंबो मेटार नङा जुदि मोगथां जिउआव थांना थानायनि माखासे राहा लामाखौ मोननो लुबैदोंबा नोंथाङाबो इन्टारेस्टेड जाय खामानियाव नोंथाङा इन्टारेस्टेड बे खामानिनि थाखाय टाइम हो एसे मोजांसिन मावनो थाखाय नाजा होमबानो नोंथाङाबो सानसे समाव अट'मेटिक माखासे खाबुखौ इन्जय खालामनायाव हेफाजाब जागोन आंनि बे फिसा एग्जाम्पलखौ मोनसे मटिभेसन हिसाबै लानानै नोंथांमोनाबो गावबागाव मोजां मोननाय खामानियाव जाहाथे गोसो होनो थाखाय एनार्जि मोनो बेखौ एनार्जि हिसाबै लानानै नोंथांमोना बांसिननिफ्राय आरो बांसिन गोब्राब नाजानायजों साबसिनै खामानि मावनो थाखाय नोंथांमोना नाजायो आरो जाफुंसार सुबुं हिसाबै गावबागावखौ गायसननो हायो बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायहरबाय जाहाथे नोंथाङाबो समाजनि सासे आदर्श माने सोरनिबा इन्सपिरेसन थुलुंगानि फुंखा हिसाबै गनाय जायो नोंनि मावनाया नोंनि बुंनाया मालायखौ गोबां सानहोनो गोबां सोलोंनो आरो गोब्राबसिन नाजानायजों खामानि मावनो जुदि थुलुंगा होनो हायोब्ला एबा थुलुंगा होयोब्ला नोंथाङाबो सासे गिदिर दैदेनगिरि इउ आर अलसो ए ग्रेट लिडार थारमाने दिनैनि समाव जोंनि समाजखौ दाखांनो खामानि गैजायै लाइमोनफोरखौ खामानियाव इयुन समावहाय माबा मोनसे मावनानै मावनानै सोलिलांनो राहा लामा दिन्थिलांनो थाखाय थारैनो जोंनो नैफोरबायदि रोखोमनि दैदेनगिरिसो नांसिगौ थारमाने जाय हाथे कामे नांनानै थारमाने गाव थारमाने रियेल लाइफआव थांना दं सासे नंथारै मानसिया जुदि गावनि थांना थानायनि राहा लामाखौ जुदि बानायनो हायोबा आंथ' नंथारासो जेनेबा जाय मानसिनि एकाडेमिक केरियार एखेबारे मोजां नंथारा बेयो दिनैनि थारिखआव सासे रेगुलाराइज स्टेट टिचार हिसाबै खामानि मावगासिनो दङ दा बेयो जादों आंनि नंबाबो नङाबाबो बाया मोजोमा बानाय मेंनाय मिन्थिया जासे हक न हक गायसनना लानाय बे प्राइभेट स्कुलाव मेथ्स साइन्स इंलिस ग्रामार एडभान्स मेथामेटिक्स बै साबजेक्टखौ आङो गावनो फोरोङोमोन मानोना बे प्राइभेट स्कुलाव टिचारनि प्रब्लेम दंमोन नालाय टिचारखौ लाबोनो हाया टिचारनो बेथन होनो थाखाय एभेलेबल सेलारि मोना स्टुडेन्टफोरनिफ्राय सिखांनाय जायो ओंखायनो मा खालामोमोन आं गाव हारसिङैनो बेफोर साबजेक्टखौ आङो मेनटेन खालामोमोन आरो बे मेनटेन खालामनायजोंनो आं माखासे कनसेप्टफोरखौ क्लियार खालामनो हादोंमोन ओंखायनो आं सानो आरो थारमाने अभाबानो
दिहुननायनि मा गुदि होनदों अभाबानो दिहुननायनि गुदि होननाय मोनसे बाथ्रा दंना बे अभाबखौ थारमाने सुफुंनो नाजानायावनो आंहा मा जाहैबाय माखासे कनसेप्टफ्रा मेथ्सनि साइन्सनि इंलिसनि इंलिस ग्रामारनि एडभान्स मेथामेटिक्सनि कनसेप्टआ क्लियार जाहैबाय आरो बे कनसेप्टखौनो लानानै आङो 2012 जाजेननाय गिबि खेबनि बे टेट आनजादखौ आङो मा उथ्रिसार जानो हादोंमोन आरो बे जाहैबाय आंनि जास्ट मोनसे एग्जाम्पलसो आरो आंनि लाइफ स्ट'रिनि आरो दा नोंथांमोनाबो गाव गावनि मोनसे लाइफ स्ट'रिखौ बानायनो थाखाय रेडि जादो because readiness to seize the opportunity whenever it comes is the secret of success and you are the best hero of your life story नोंनि जिउनि जारिमिननि साबसिन हिर'आ नोंथाङानो the director or the god gives the hardest role to his best hero माने डाइरेक्टरा एबा अबंलावरिया गोरासिन बिफावथि गोरासिन रल खालामनांगौखौ गावनि साबसिन बेस्ट हिर'नो बेस्ट जोहोलावनो होयो आरो जोहोलाव एबा जोहोलावजोनो बे गोब्राबसिन बे रल बानायनो गोनांखौ मा बिबान होयो दं दा बेबायदि गावखौनो साननानै ला आरो बेबायदिनो नोंथांनि जिउ जारिमिनखौ बानायनो थाखाय दिनैनिफ्राय जाहाथे नोंथांमोना साग्रिद जायो खुनु लोरबां साननांगौनि बाथ्रा गैया बैसोजोंबो जेबो मेटार नङा नोंनि सार्टिफिकेटआव नोंथाङा बेसेबां नाम्बार मोनदों बेजोंबो मेटार नङा थारमाने मात्र सायख' जाय खामानिखौ नोङो मावनानै मोजां मोनो बे खामानिखौ सायख' आरो बे सायख'नाय लेखायै आं दानि होनाय बे मोनबा अस्त्रखौ लानानै सासे संग्रामि बायदि नोंथाङा जुजिनायनि दावबायनायखौ दैदेनलांबाय था होमबानो नोंथाङा मोगथां जिउआव जाफुंसारनायनि रंजानायखौ मोननो हागोन थेंक इउ खुलुमबाय